खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय लोगोफोर ओमफ्राय दाथ' इभिनिं टाइम 5ता जाबाय आरोना लोगोफोर 5 बाजिबाय ओमफ्राय 5 बाजिब्लाबो जों माने जेरै गोसो एरै हाबा मावनो सानो बा मावो आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो मानो होनब्ला जों ना गुरहैनो नागिरदों आरोना बे जोंनि खाथिनि फिल्डआव जे दै दङ बे दैयावनो जोङो माने ना गुरहैनो नागिरदों आरो दानि आङो खानायखौ खाथुमबाय गोजौआव खाखोनानै लाबाय आरोना थननानै बिराद गरम आयौ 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 मालाफोरखौनो गाननो हाबावनाय नंबावलासो मानो होनबा लांदांद्राय जायोना माला गानाबाबो बेखायनो गाननाय जायो आरो जोंथ' आरो बाहेरायाव ओंखारबाय थानांगौ बे हिसाबैनो उफाय गैया लोगोफोर नङाबाथ' न'आव थाबाय थानायबाथ' माने लांदां लुंदां थानो हायो आरो बे गोदोनायाव आरोना जि गरम लोगोफोर ओमफ्राय दा आं रेडि लोगोफोर ना गुरहैनो थाखाय दा आङो भिडिअ शुट खालामगासिनो दङ आंनि हासबेन्डनि बाथरुमाव आरोना लोगोफोर बाथरुमावसो आं जेखाइखौ दोनदों नालाय ओमफ्राय आयनाबो दं जिहेतु माने आङो बेयावनो गोसो जाबाय रेडि जानो होननानै अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नाय रेडि आरोना आङो जेखाइ खबाइ लाबाय ओमफ्राय दा ना गुरहैनोसै लोगोफोर गुरनाय समाव भिडिअ लानो हायोब्ला लागोन लोगोफोर माने आङो लानो सेस्था खालामदों आरो माने बेनो लास्ट ना गुरनाय भिडिअ जानो हागौ मानो होनबा दैयाबोथ' रानजोब्बाय आयौ गसरजोब्बाय दा नै आं आंनि हासबेन्डनि बाथरुमावसो दोनो लोगोफोर ओमफ्राय दा जों थांसै आरोना थांनोसै लोगोफोर नेयै गोलोमफ्रुजोब्बाय बे आब'आ दाबो सफैनो रोङा एकदम अबावबा मा जौ मावग्रा दोस्रावसो लायनो थांदोंनो आरोखि बियो दाबो फैया एकदम थांगौ र' होनहरगासिनो आरोना रदलांगासिनो टाइमा ओमफ्राय मोनालाय लांबाय लोगोफोर नै 5:30 जालायलांसै आरो अब्लाबो खाथि नालाय जेबो नङा दाथ' आरो 6:30आवसो मोनाखायो बेखायनो जेबो नंला दसे एसे मोनबोबानो जायो लोगोफोर बाथोन सातनिनि थाखाय आरोना लोगोफोर दाखालि खनसे भिडिअ होखांबाय आङो माने बेनो आंनि लास्ट भिडिअ जासिगोन होननानै ओमफ्राय सम गोसो जायो नालाय गुरहैनो मानसिफोरखौ नुबानो गोसो जायो लोगोफोर बे हिसाबै जों थांनो ओंखारबाय आरो नेयैनो लोगोफोर नै लेक्सारसो बारा जालांलाय लांसै लोगोफोर दाबो सफैया आरोना ओमफ्राय आं आंनि अशक फुलखौनो नायनानै टाइम पास खालामसै आरोना लोगोफोर जि मोजां बारदों नै गायामोनब्ला आं बेबायदि बिबारखौ नुगौमोनखाय लोगोफोर नुनाय नङामोन ना नै बेरे बासा बायदि आरो बेरे बासा बायदि नै अशक फुला वाव नायख'नोनो हाया नायबाबो आसरितसो बारनाय समाव गाहायावबो बारदों नैबे खनायावबो बारदों थुबजा नैबेयावबो बारदों नैबेयावबो बारदों नै बियो सिरिजोब्बाय दाखालि बारनायमोन आरोना नै थुबजा बारदोंमोन आरो नै बेवहाय ओमफ्राय नैबेलाय लोगोफोर थुबजा बेयावबो ओमफ्राय नै लोगोफोर बेयावबो दंबावो आरो नैबे खनायावबो दङ नै बाथाव आरो आं रावजोंबो नायजाया होननायनि खनायाव बारनानै दं आरो थेवबो नैबे बिथांजों थाखोमाबाबो गवा आरोना नायस्रांखायो लोगोफोर बै खनायावबो दं नै नैबे रसआ सापागुरिनिफ्राय लाबोनायमोन दे लोगोफोर नै अन्थाव बाथाव थांनानै दङ आरो बियो जेरावबो थाखोमानो मोना आरोना आंना फुला नै बेफोरावबो लारि बारनानै दङ नै वाव बाथाव नैबेयावबो बारदों नैबेनिया सिरिबाय वाव नै जि मोजां बारना दङ एसे सिरिस्रोलायबाय नै गेजेराव लांदां नुबाय नै आरो नैबे अशक फुल पिंक कालारा माने बारा रोजा बारा आरोना बिदिनो फिसा बार मावनो दांनो रोंगौ दे आं अनसालु बार फुला मोननैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फांसेया थांबाय फांसेया थैबाय थाथोंसै मारैबा हारसिं थैलांदों आरोना फांसेया लोगोफोर नैबेलाय नै आंखौ बेसेबां टाइम थांहोखो आरो नैबे आब' रेड कालारनि गस्ला गाननाया बहा खामानिनिफ्रायसो उरायबोदों आरोना बेयो ओइनै मालाय गुरनानै थांखांबाय स्कुटिजों
नै लायजा जेखाइ लाबाय ओमफ्राय आहाबो रेडि नै लोदो लोदो जाथारबायलै आङो ओंखायनो एक्सारसाइस खालामबायसै आयु गुरगासिनो सेस जोंहा लेट जाबाय मामा थांदै थां मामिया दासो सिखारदों आरो हनै आसोला ओइ नै गुरगासिनो दङ मोनाबाबो गुरो जोंना लोगोफोर गुरब्रबबानो मोनो नालाय ओमफ्राय गुरब्रबबानो मोनोसो होनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय देग्लाय खम आरोना नाया ओमफ्राय दा गुरनोसै जोंहा गुरबाय नै आब'आ नै माथो नायानो नायखे हाग्रा बारिसो स्टार्टिंआवनो गैया नामा ए दे गुरदो खनसे गुरबावदोलाय देलाय नुवा नुवा ए हाबदों दंना गैयाथाय आं खम मोनदोंलै एबार नाखौनो बिराद बोलो गोरा बायदि नुखाबाय बोलोआथ' दङमोनलाय एसे आंनावबो फिसा फिसा नाया दंलागोन गुरदो बिराद बोलो दंमारो दे बेनाव आयु कन्टिनिउ आंहालाय आं हालासो ओमफ्राय गाखोदों आरो देलाय ए नै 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 गैया नै माथो मासेल' सिंनि ना गाखो नै नै आबौ नै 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 ए गथ'फोर मोनालायबाय आरोना नोंथाङा एसे गुरनानै खिन्थानो लोगोफोर गुरै गुरै मोनालायबाय नै 6:30 जाथारनोसै आरोना थेवबो लेट जाखाबाय नालाय गुरनाया नै आबा गुरगासिनो मालाय गासिबो माने खब खालामजोब्बायलै लोगोफोर सिगां जेरैबायदि फ्रि ना गुरनो मोन्दोंमोन बिदि ना गुरनो मोनासै ओमफ्राय बैबायदि फिसा फिसा खब खालामजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबेयावथ' गुवार जायगा दङ माने वाल होखाजोब्बाय आरो बेयाव बिराद ना हाबनानै थाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आबा गुरगासिनो मोनाद्रायबाय लोगोफोर जोंना ना गुरनाया थांनोसै जागासे मोनबाय लोगोफोर दा बेसे मोनखो बेखौनो खिथानोसै आङो ना मोनालायनाय ना गुरनाय आरो जोंना जेरै खाथिनिया गारि फेल जायो होनो थिग बेबायदिनो जोंनाबो जायगायावनो गुरनानै मोननाय नाखौ एकदम लेट जानानै गुरनाया बिराद बोरैबा आरोना लोगोफोर खोमसि जाबाय दे ओमफ्राय आङो बेसे मोनबोखो दासो नायगोन आरोना आंबो आंनि नाखौ नायल'खौबा नायदो लोगोफोर ओमफ्राय दा आं एसे सुनानै लानोसै एकदम थान्दा खालामनानै लानोसै आरोना आङो come जेरै होनदों एरैसो जाबाय नामा लोगोफोर दा नै आङो नाखौ लखबनोसै ना जेरै होनदों एरै मोनबोबाय आरोना माने बाथोन जागासे मोनबानो जायो साननाया मोनबोमारबाय नास्राय आदा ह नास्राय मासे मोनबाय आरो नै आयौ आदाया ह बारनाङाहाय मा नैलाय बेबायदि गोजा आरोना नाया नै बेबायदि गोजा लोगोफोर फिथिख्रि गोजा ओमफ्राय नैखौ मा होनोथाय मोनथिला आङो नै बेबायदि बिराद दं फिथिख्रिबो नङाना बियो बेंसि ना मा होनोथाय बिराद दङ बे दाब्ले दाब्लेया नै बेबायदि आरोना बाथोन जानो मोनबाय लोगोफोर दा बेखौनो आङो संनानै जासिगोन आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय लोगोफोर